रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय जोंहा जोंनि नखराव गोबांथार जेंना दावराव दावसि जानानै थांबाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। बे खौराङानो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय। दाखालि बावै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुसुगाव ओनसोलनि सुदेमपुर गामिनि एलद नार्जारीनि अनसुलि बिसि गावदां नार्जारीया खारलांदोंमोन, न'खरनिफ्राय गोमादोंमोन। दा बे गावदां नार्जारीखौ मोनफिनबाय आरो दा बे गावदां नार्जारीया न'आवनो दङ। माखासे भिडिअ हरदों, बेखौ नायबानो जाबाय। दा बे गावदां नार्जारीया खारदोंमोन, गावनि फिसायखौ गारनानै खारदोंमोन, ओमफ्राय गथ' गथायखौबो गारना खारदोंमोन। ओमफ्राय बेनि गेजेराव जों भिडिअ बानायनाय जादोंमोन बा जोंखौ भिडिअ बानायनो हरदोंमोन। ओमफ्राय जों भिडिअखौ बानायबाय, भिडिअखौ बानायखांनानै बेनि खौरांखौ मोनबाय। लोगोसे एलद नार्जारीया गावनि बिसिखौ लाना फैबाय। अब्ला माखासे भिडिअखौ नायदो। रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय जोंहा जोंनि नखराव गोबांथार जेंना दावराव दावसि जानानै थांबाय। दा जोंहा जे मानसिखौ जोङो लानानै दावराव दावसि जादोंमोन, दिनै बे गावदां नार्जारीया बियो न'आव फैफिनबाय। आरो जोङो बेखौ मानो आङो सासे सेंग्राजों रायलायनाय आङो मबाइलाव नुदों। आरो बिनि खोथाखौ लानानै दिनैहाय आं आंनि हिन्जावखौ बुदोंमोन। बे समाव बियो रावजोंबो रायलायालासै न'निफ्राय सिरि सिरि ओंखारलांदोंमोन। बे समावहाय जोंहा बिनि बिमा बिफायाबो बेफोरबायदि जाथायखौ खोनानानै सन्देहबो सानलाय लांदोंमोन। नाथाय दा बियो खारलाङाखै, मानोना बियो दिनैहाय बेबायदि बुजानायखौ बियो एसे दुखु मोननानै बियो सासे बिब'नि न'आव क'क्राझार बे टाउन एरिया बिल्डिंआव बियो थाहैदोंमोन। आरो बियो बुजानायखौ बियो गोसा मोननानै बियो बेबायदि बेखौ दुखु होनां साननानै बियो थाहैथ'नाय जादोंमोन। नाथाय बियो गाज्रि आखुआव थाङालासेनो दिनै बियो मोजाङैनो दङ। दा बियो गावनो बे समाजखौ नायनानै बियो सानखांनानै बियो गावनो आफस जानानै दिनै खबर हरनायजों लोगोसे बियो लेंहरनानै बियो न'आव फैफिनदों। आरो मिला मिसा जानानै जोङो दा सुख सान्ति रायजो जालांनो थाखाय जोङो इयुनाव बेबायदि जोङो जाथाय जायालाबानो जों मोजांथारै रायजोखौ जालांसिगोन। आरो आंनि जिबनावबो बेरखांनाय जाहैबाय दिनै गोदान जिउ मोनफिननाय बादि दिनै आं गोबांथार दुखुजों सैनायजों दिनै बेखौ आं सानखांनायजों फिसाफोरनि दुखुखौ लानानै दिनै आं बेखौ मिडियायाव हगारनाय जादोंमोन। नाथाय नोंथांमोनहाबो दिनै गोबांथार दुखु सहायदोंमोन बेबायदि जाथायखौ खोनानानै। नाथाय दा नोंथांमोनहाबो दिनै गासैखौबो खेमा होदो। मानोना दिनै बियो गाज्रि आखुआव थाङाखै, मानोना दिनै बियो गावनि आफस लानायजों लोगोसे दिनै मोजांथारै मिलायनो थाखाय गावनो दिनै गोसो जानानै गावनो फैखाबाय। आरो जों दा बेखौ मोजांथारै आङो गावनि बिहि असे एकदम साननानै आङो बेखौ नाजावनानै लादोङो। दा बेखायनो नोंथांमोनहा जेबो जिंगा सिया लाबानो दिनै मोजांथारै बेबायदि सानलायलायदो। दा दुखु जानांगौ गैलिया। जोङो दा मोजांथारै न'खरखौ मिलायनानै रायजो जालांसिगोन। आरो जोङो दावराव दावसिफोरनिफ्राय जाहाथे मोजांथारै बिदिनो रुजु रुमु फिसाफोरखौ फेदेरनानै रायजो जालांफिननो सानबाय। आंनि बुंनाया एसेनोसै। गोजोन्थों।